खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो खायसे रादाबनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। हादरनि प्राइम मिनिस्टार महरै मैया नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय समायखिरा लाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारिया राष्ट्रपति भवनाव जानानै थाङो। मैयानि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव हादरनि गिबि मन्थ्रि महरै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लानायजोंनो लोगोसे सा 30 जना केबिनेट मन्थ्रि आरो सा 32 जना स्टेट मिनिस्टार, स्टेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो। मैयानि बे समायखिरा लानायखौ हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोआ लाहोयो। मख'नो गोनांदि मैयानि समायखिरा लानाय हाबाफारियाव बर'नि दैदेनगिरि बिथांमोनाबो बर'नि गामसा, दख'ना, आर'नाइ गाननानै बाहागो लानायखौ जों नुनो मोनो। बिजेपि दैदेननाय एनडिएनि थामथि खेबनि सरकार दानायाव आसामनिफ्राय सर्बानन्द सन'वालआ केबिनेट मन्थ्रि आरो पबित्र मार्घेरिटाया स्टेट मिनिस्टार महरै समायखिरा लायो। नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार महरै मैया समायखिरा लानाय लोगो लोगोनो आगुनि प्राइम मिनिस्टार पन्डित जवाहरलाल नेहरूनि थाद'आ बाला खेबथाम हादरनि प्राइम मिनिस्टार जानाय 62 बोसोर गोजाम रेकर्डजों समान जायो। जवाहरलाल नेहरूआ गिबियै 1952, नैथि 1957 आरो थामथि खेब 1962 इं मायथाइयाव देरहानानै प्राइम मिनिस्टार जानो हादोंमोन। नेहरूनि सरकारा रावखौबो लोगोआव लायाबालानो गाव हारसिङैनो दानो हानाय बायदि देरहानानै सरकारखौ दानो हादोंमोन। नाथाय नरेन्द्र मदि बिथांनि सरकारा देग्लाय थामथि खेबनि सरकाराव जथाय सरकार जानो गोनां जायो। नरेन्द्र मदि बिथांनि हानजा बिजेपिआ 2014 आरो 2019 इं मायथाइयाव गाव हारसिङैनो नांगौ बादि मासि देरहानानै सरकार दानो हादोंमोन। नाथाय 2024 नि बिसायख'थियाव 240ल' मासि देरहानानै गुबुन दोलोनि हेफाजाब लानो गोनां जायो। मख'नो गोनांदि हादराव 1990 मायथाइनिफ्राय जथाय राजखान्थि एबा जथाय सरकार सोलिबोगासिनो दंमोन। बैबादि मोनसे जथाय राजखान्थि सोलिबोनायखौ 2014 आरो 2019 मायथाइयाव बिजेपि दोलोआ हादराव हारसिङै सरकार सामलायनो हानाय बादि मासि देरहानानै सरकार दानानै बै रेकर्डखौ सिफायदोंमोन। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। बे जाथायाव सा 9 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जानायजों लोगोसे सा 33 जन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। थिउरिया हानजा थामहिनबा उग्रबादिफोरा गाग्लोबनानै बे जाथायखौ खालामो। बे जाथाया रबिबारखालि जम्मु काश्मीराव जादों। मिथिनानै मोननाय बादिब्ला जम्मु काश्मीरनि रियासी जिल्लायाव रबिबारखालि शिवख'रि मुंनि मोनसे मन्दिराव दावबायलांबाय थानाय बासआव सिनाय मोनै थिउरिया हानजाया गुलि गावो आरो गाग्लोबो। शिवख'रि मन्दिराव दावबायारिफोरखौ लानानै थांबाय थानाय बासआ पनि मुंनि ओनसोलनि टेरियाट मुंनि गामियाव सहैनाय लोगो लोगोनो थिउरिया हानजाया बासखौ थांखिनानै गावहरनानै गाग्लोबो। बासआव गावनायनि थाखायनो कन्ट्रल खालामनो हास्लाबैयाव गंसे गोथौ हाखराव बासआ गोग्लैहैयो, जायनि जाउनाव सा 9 सुबुंफोरा गावनि जिउखौ अबथिरायै खोमानांगौ जानायजों लोगोसे सा 33 जन सुबुङा जोखोम जानो गोनां जायो। आईसीसी इन्टारनेशनेल T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव ग्रुप ए नि खेलाया इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जानानै थाङो। मैया मोनानि 8 रिंगानिफ्राय जानो गोनां खेलाया अखा हानायनि जाउनाव दसे समनि उनावसो जानो गोनां जायो। रबिबारनि जालांनाय बे हाइ भल्टेज क्रिकेट खेलायाव पाकिस्तानआ टसआव देरहानानै गिबि इन्डियाखौ बेटिं खालामनो होयो। जाउनाव इन्डियाया लोरबाङैनो जागायनानै 19 अभारावनो गासैबो उइकेटखौ हगार हरजोबनानै 119 रानल' बानायनो हायो। जायखौ पाकिस्तानआ 120 नि टारगेट लाना होसोनानै इन्डियानि गोख्रों बलिंनि थाखाय 20 अभार गेलेजोबनो हानानैबो सा 7 उइकेट हगार हरनानै 113 रानल' बानायनो हायो। मैयानि बे खेलाखौ इन्डियाया पाकिस्तानखौ 6 रानाव फेजेननो हायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ नोंथांमोना नायजोबनायनि थाखाय साबायखर बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे रादाबखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।